मानसिफोरानो अयथासार मानसि जेरैबो मानसियानो नागासिनो अयथासार मानसि बेलाय नैबावनो दंना नै सिफुङा हाब नै उन्दैफोर गाखोग्राया देनजारलै मा बेलाय वाव गाखोदो गबिन्द बै गोजौआवसो गाखोनो मोननांगौ उन्दैफोर गेलेग्रा आरोना नै मानसिफ्रा वाव उन्दै गाखोग्रानो उन्दैफोरनि गेलेग्रा गासिबो मोनजोबो आरोना नै बेहायनो वाव नाय मान बरिया बरियानो मा बायनो मोनजोबो आरोना लंपेन्टआ खम समावनो मोनो आरोना नै एकबारे ब्रेन्डेड आरोना नै बेहाय माबा जागासिनो आरोना फांसन जागासिनो आरोना लागासिनो लाग्राफोर नाय बरियाना नैबे रेस्टुरेन्ट आरोना नै जाखावग्रा आरे बे मा बुस्थु दे बे मा बुस्थु ये मा बुस्थु दे मछली दामाखाया नैबावसो दं आरोना नै उखुन्दै गयो आरोना आरे नैबाव मानसिया जेरैबायदि आरोना नै मना बावहाय एकबारे आल्ट्रा सिखा दं आरोना नै दामाखाना गोबौ आरोना मा जातनि सिखा नांगौ आरोना वाव बिबारा नै दामिलाय मा कालारनि नांगौ आरोना नै गबिन्दआ माबा लासिगोनदां इयो फुथुला दुइस'फोरल' रायो औ दङ बिसालाव नायलाय लामायानो बुंजोबलायबाय